एम्फौ लाफा ना बे नाजों माजों जाखो बेलाय टमेट' अमा बरियालै। हेल' एभ्रिवान, दिनैनि गोदान भिडिअ'आव बोसोर गोदाननि 1 थारिखआव बयखौबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं दा नोंसिनो देखायनो नागिरदों मोनसे जायगा पिकनिक स्पट। बेनो जाबाय संकस फाग्लि गाथोन। बेवहाय थांगोन आङो बेरेफुंजानि। बिराद गुसु बोथोराथ', दा लामा लामा थाबायगासिनो। ओमफ्राय दा सहैबा खेबसेनो देखायनोसै आं लोगोफोर, नायलांबानो जाबाय। थौदो आंजों लोगोसे। पिकनिक फुरा बेदर हांनाय जानाय। जोंहा दायनिमारि संकसआव सफैबाय। सफैनानै नायदो फाग्लि गाथोन जायगाखौ एसे देखायनोसै आं। नैबेजों खर'जों खालि आरो, ओमफ्राय बेजों जाहोआखै, बारहोआ। ओमफ्राय हरै खिथुनजोंसो जाहोयो। बिराद मानसि फैदों आरोना। जोंनाथ' जानायल' दिनै, जानाय आइटेमफ्राथ' बिराद मोजां मोजाङानो, नाथाय आंहासो मोनजाया। लास्ट जायगाखौ नायदो एसे देखायनोसै आं। बेनोसै आरो जायगाफ्रा। हरै आफाङावसो पिकनिक जाग्राफ्रा। ओरैबायदि मानसि गारि देन्जार बास फैदों। ओरै जुन्दुवार थाहैबाय। दैयाथ' बाव फुरा देरो, दाथ' गैया जाहैबाय। मोजां जायगाफ्रा बेरायनो। जोंना पिकनिक जाफैनाया बैनो। थौदाव जायगा प्लेसफ्रा नायदो। ओरैनो दुगैनोसै। बे गामसाया लाफानांगौमोन ना दुगैनो। बरिया। हरै खर'जों थांहोआ, फरेस्टफ्रानो लाखिजोबखायो। फाग्लि गाथोन। जोंना पिकनिकआ बेनो लोगोफोर, जानायल' दिनै। जानाय आइटेमा जाहैबाय दाउ दं, एम्फौ दं, आयौ बिराद बायदिसिना जाग्रा दं। ओरै दखान, बेवहाय मेला जासिगोनलाय, फेब्रुवारियाव जागोननो। एम्फौ लाफा ना, बे नाजों माजों जाखो बेलाय? टमेट' अमा बरियालै। ओंखाम जाखानांसिगोन। दिनैनि खायद'आ दुगैनाय हाबाफारि। लागाव लागाव। दुगैनोबो बरिया, बरफ बायदि थान्दाथार। पुरा मोजां।
दुगैखांबाय जोंहा फाग्लि गाथोन दैयाव लोगोफोर बयबो फैयोबा गामसा साफुन थाव लानानै फैजोबखा जायगायानो दुगैनो मोजांथार माबे बुरिया ओंखाम जाहैनोसै दा दुगैखांबाय नालाय बेनिफ्राय थांसैबो न' फारसे बारा गोबाव थाया जाखां लोंखां थांबाय बुरिया जाबाय जायगाया मेन प्लेसाव बेरायहैनि डेन्जार मानसि जादों माथो नाव गाखोनो मोनैया जुग जुग जाबायना लाया माबासो फ्रियाव सासेयाव ओरैनो फ्रियाव गाखोनो मोनोलै मेचिनजों फाग्लि गाथोन नामा बेयो नैबे फाग्ला गाथोन नायदो गासिमोन फैनो हागोन बिराद मेन जायगायावनो दा सफैदों जोङो सफैदों मेन जायगायाव सफैबाय दालां बानायनो गाइसमोन दालां बानायनांगौ बिसोर बेयाव नायदो डेक'रेसन नङा बिराद मानसि बिराद गारि जादों माथो मानसि नेदों जारुआ बिराद दखान दंलाजोबो नै ओरै दखान गावनो आन्था जादों थिगानो बिदिनो नैबायदि जानांगौ जायगाया नैबायदि समान जायोबा बिराद मोजां जायो बास गंनै गंथाम गंब्रै जादों मेन प्लेसाव सहैनानै एसे जायगाखौ नायबाय जोङो नायनानै बिराद गोजान गोजाननि मानसिफोर पिकनिक जाफैदों जायगायाबो समायना बयबो रंजाफैदों मोसादों बयबो इन्जय खालामफैदों आरो 1 तारिखनि इन्जय जोब्बाय पिकनिकआ जोंना हाब ओंखामाबो आग्लायजोबथारबाय माथो थांसै दा थाव चल